Hi everyone, welcome to my YouTube channel. Today I'm babuनि asagurखौ हानो नागिरदों. बाबुना आसागुरा गोलाव जाथारबाय. गोरलै गथ'ना माने एसे गुसुं जानानै हाबोला मोजां जायो आरोना गोरलैफोरनिखौ. आसागुरा हानोसै. jerwiblabw आसागुरखौ हानो होदो रे नोंलाय गुद ना आच्छा kadak jerwiblabw Ba bed जिरायदो हाखांजोबाखै जों हादो हानोसै गाहामसो दाना ने हायदो हायदो नै नोंना जाग्रायानो गाखोनाङालै गोलैगोन हायदो हानोसै बिनानै आसागुर हानो होनबाय ओमफ्राय ना निमकिखौसो गावनि गोरलैनि जाग्रा दिब्बायाव सोजोबथारबाय आरोना नै बेयो बाबुनि गोरलैनि जाग्रा ओमफ्राय दायो जोब्बाय जोबनानै खालि बथलखौ बियो गेलेलाबाय सम बेबी आसागुर हानोसै गेलेनाया दोनथ'दो स्टप खालामथ'दो आसागुर हाखांबा गेलेदो आरोना मिथिबाय छी बाबु दोनदो बाव मैलासो बियो गान्दासो बियो मैलासो आसागुर हानोसै फैदो आखाइनिखौ हाखांबाय लोगोफोर ओमफ्राय ना दा आथिंना दङ आरोना आथिंनिखौ हानांगौ आखाइनिखौ जेरैबाबो हाखांबाय ओमफ्राय ना दा आथिंना दङ बिथिं जाग्रा होनानैहाय आं बेखौ ओरैनो गेले हानानै होनांबाय नै मोनसे जोबगौबाय आरो मोनसे दोनखौ हायदो बाबा मोनसेखौ हाखांबाय ओमफ्राय मोनसे आथिंआ दंमोन आरोना ओमफ्राय हानो होआसै खारलांबायसो रुमावहाय साइकेलसो सालायहैबाय हनै बाबु हायदो थांबासो हाजाला बियो ओमफ्राय ना दा गोबाव नांसिगोन आरो बेनो मोनसे आसागुर हानो एसेबां गोबाव नाङा टिटि हायदो थ' आसागुर हानोसै जोंना मानो गाबखो दागाब
दासो ब्रास खालामगोन आरो बिना ब्रास खालामनो गाबदों ब्रास खालामनोनो गाबबाय थादों आरो ओमफ्राय होना होनसै आं ब्रास खालामथोंसै माला बेबिया ना नो ब्रासआ नो खामबायबो लोगोफोर ब्रास खामबाय हनै जा गोलैबाय आं सुना होनो लाब मोजां ब्रास खालामदो हाथायखौ गोजों खालामदो गोजों फुदो हाथाया गोजों फुदो जोंना बाबु दे फुदो ब्रास खालामदो ब्रास खालामदो ब्रास खालाम खुगायाव लादो हाथायाव लादो बाबु हाथायाव लादो ब्रास खालामदो दे ब्रास खालामदो मानथो उन्दुखारलाय ब्रास खालाम थि लाब गैला नोंना ब्रास खालामदो दिनै ओंखामबो जायाखै बेबिया ओमफ्राय आं बिदिनो मेगि एसे दङ बे मेगिखौनो संना होनो नागिरदों आरोना ओंखाम जायाना बियो बे ओंखाम जायाबा आंना बिखाया दुरखु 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 मोनथारो मा जाखारलाय सुपारमेन सुनै गारियाव थानानै बेबायदि नों गारि सलायथ' नों गारि सलायथ' आं नोंनो मेगि संहैनो दे नों गारि सालायदो आं मेगि संना लायनोसै नों दे टिटिट होनदो रे टिटिट होनदो टिटिट होनदो खोना बिना साइकेला मैला जाबायनो ओमफ्राय ना आंखौ मुसिनो होदों आरोना मेगि संनाया मोनाखै बाबु मेगि संनाया मोनाखै बे साइकेलखौ फुगारग्रोनोसै रे आरो साइकेल फुगारनो होनाया आंखौ नै साइकेला सका सक जाबाय नै मेगि संनायखौसो नायबाय थादों आंना बेबिया साइकेलखौबो मोनसे दाग माबाफोर नुबानो बियो बुङो मैला मैला होननानै मानो होनबा बियो मैलाखौ सिनायो दानिफ्रायनो मैलाखौ सिनायजोब्बाय बियो ओमफ्राय बेयाव फिसा माबा मोनसे बेयावहाय फिसा माबा मोनसे थाबाबो ना बियो होनगोन इदि इदि फिसा थाबाबो बियो होनगोन ना मैला होननानै गान्दा होनगोन आरोना गान्दा गान्दा होननानै बुङो बाबु नै मोजां जाबाय नोंना साइकेला निउ जाबाय नै निउ नै दिनै जोबोद सान्दुं गोसामोन जोबोद सान्दुं गोसा ओमफ्राय ना दाबो गोजौआव एसे एसे दंबावो आरोना बेयो जाबाय स्कुल बेयो जाबाय उर्दु मिडिल स्कुल बिराद सान्दुं गोसाखामोन दिनै आयौ माब्ला जे थान्दा दिन फैगोन ओमफ्राय नै आंना बाबुआ मेगिखौ फाइनालि जामारबाय थाब गुसु जाथों होननानैहाय आङो बेनो थुरसियावनो होबाय प्लेटाव होबालाना गुवार जानानैहाय जल्दि जल्दि गुसु जायो आरो जानो सुबिदा जायो गथ'फोरनो जादों खोन्थादो दे जादो दे Yummy! Yummy na? Yummy! लाजिदों लोगोफोर आंना बाबुआ लाजि गुसुबो स्पन्जजों जानोबो रोंलायलायो
गोरलैयावनो रोंदों बियो स्पुन्स हमनो ओमफ्राय स्पुन्सजों जानो 6 मान्थ जाब्लानो रोंदों बियो दालाय बुरैलायलांबायसो ओमफ्राय आखाइजोंबो जाबाय माने बियो बांसिन गावनि आखाइजोंनो जायो आरोना माने गावनि गोसो बादि मेसां जायो मेसां थायो गावनि आखाइजों जायो गुबुननि दौनायखौ बियो मालाबाबो फसाया ओमफ्राय थेवबो जायो एसे एसे मालाबा मालाबा आंनि आखाइजों बा बिदिनो गुबुननि आखाइजोंब्लाबो एसे एसे जायो गावनि आखाइजों ओमफ्राय बांसिन लं टाइम बियो जायो आरोना बिदि बेसेबां बैसोआवनो गावनि आखाइजों जाबोला जोबोद मोजांनो आरोना गथ'फोरना गोसोबादि माने पेट फुल जायोनो पेट फुल जामारो गावनि गोसोबादि गावनि आखाइजों जानाया आंना बेसे प्रब्लेम गैया बावखायनो बेखौ जाहोनायाव टेनसन फ्रि बे जायोना गावनि आखाइजों नों जायोना बेबि गावनि आखाइजों जायोना नोङो लेग पिस जायो लोगोफोर चिकेननि लेग पिस चिकेननि बै बडिफोरखौहाय जाया बेनो नांगौ खालि लेग पिस जा बाबु जा